1 2 3 go 1 2 3 으쌰 으쌰 아이고 이쁘다 우후 Mana gua selesai. Oke. Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय लोगोफोर नोंथांमोनजों दिनैनि भिडिअ आं मा शेयार खालामलांनो हायो बेखौनो नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोना बोथोरा बिराद सान्दुं थिं थिं थ' मोनसे खामानि मावनो लादों नायबानो जाबाय आरोना दासो माने बिदिनो 10:30फोरनिफ्राय दुंदों आरोना गोसोआ गोनो गोथो जानानैहाय बे खामानिखौ मावनो लायाखैमोन थ' दा आङो मावनांसिगोन आरोना उफाय गैला बोथोरा बिनि उनावबा मा जायो अखा हालाङोब्ला बिराद माने डिस्टार्ब जागोन आरोखि ओंखायनो आं दा बे खामानिखौ मावनोसै स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना नायनाय लोगोफोर ओरै आं थसक लांदों ओमफ्राय थसकनि सायाव मा दोनदों नै आङो गय सुफारि फोरानदों आरोना आङो माने गाज्रि जाजानो गिदों दाखालि दानखावनानै फोराननानै लानायमोन ओमफ्राय नैबेयावबो आरोना नैबेयावबो फोराननानै लाबाय बिराद सान्दुङा थिं थिं आयै माने सान्दुं गोसायाव फिसाजोनि आखला गैला सान्दुं गोसायाव उन्दुबायहाय नै जि बना लादों आरोना लोगोफोर आयै मामा बिदि जाया गरमबाय खरसे नै आङो बे बेडशिटखौनो लाबाय बेडशिटखौनो बनानै लाबाय आरोना लोगोफोर बिराद सान्दुंखाहाय सर आयौ स' नायदो नोंथांमोना आं मा मावनो लादों लोगोफोर नै आं फार्स्ट टाइम माने माइ लामनाय ब्लग भिडिअ लाबोनो थांगासिनो माने लाबोबाय नैबे माइखौ आं फोराननो नागिरदों आरोना दाखालि आंना बेवाइया बस्थाथाम हरदोंमोन नैबे बस्थासे ओमफ्राय बै बे बस्थासे ओमफ्राय नैबे बस्थासे आरोना लोगोफोर बस्थाथाम माइ हरदों मा माइ आं बेखौबो मिथिया मोनसेया बस्था मोनसेया माबानो मा होनो बोरायनो ओमफ्राय बस्था मोननैया गोदान जाहैदों आरोना ओमफ्राय बबेया बोराय बबेया गोदान आं बेखौ मिथिला दे बोरै नैबे गोदान जागोन ना मागोनथाय गोदान जागोनदां बेखौनो आं लामसै आरोना सान्दुं दङ नालाय ओंखायनो आं लामनानै लाखानोसै ओमफ्राय बोथोरा बिदिनो अखा सिजेनाथ' फैखाबाय लोगोफोर आरो हाबाथाय हाबाय थायो दोमैबाय थायो थ' बेखायनो आं लामनानै लानोसै आरोना खायदा बोरै बाहायनांगोन आरोना लोगोफोर खायदा बोरै बाहायनांगोन आयौ जायो माखासे जायो फिसा 1 2 3 go 1 2 3 으쌰 아이고 이쁘다 우후 Jangan lupa macam sambil ayah lupa lagi ada yang belum ayo ada mau kudu sebentar Mana gua selesai. Pergi deh. Ayo mai mau sekali ha Này juga mai aku suka sekali nih halanya ada nah nih kakak sekali nih sudah sih deh nang hule Nggak ada lagi sih gue bakal ngomong ayo cuma tampak sebentar yuk dasar uri dasar deh yuk sejauh लोगोफोर नै जा बिमा फिसा सिथों सिथा आरोना जेखौ दा खालामहोनो बेखौ खालामो एकदम बिमाया जेखौ बानायो बेखौनो बानायो सिथों सिथा बिरबा बिरफायो आथिंजों माबा फेनबा फेनफायो आरोना लोगोफोर उफाय गैया माथो खालामबावनो सिथों सिथा बादा होबाबो मानिया आरोना लोगोफोर ओरै फारसे माइया माने गफंजोबनाय आरोना लोगोफोर बिराद हाद्रि बेबायदि ओमफ्राय दा खुनुरुखुम लामनानै लाबाय आरो बिराद हेभि सानदों आरोना ओमफ्राय खोमसि नुजोब्बाय आरोना आं लोगोफोर दा बिराद खोमसि मोनबाय सुप बिराद खोमसि जानो रोङासै नोंसोर जादो दहाय जाखांबायना आं गायबाय नै जाद' ए बस्थाखौसो खेबसिगासिनो नोंसोर बस्थाखौसो खेबसिदों बस्थाखौसो जादे मैबे बिदै दैनो नागिरबाय ओमफ्राय गोमोआबो आरोना बेबो बिदै दैनो नागिरबाय हा ओइ बे फुलावसो
नै आंना सायहा जालायबाय आरोना माइआथ' बिरगासिनो आङो ओमफ्राय नोंथांमोनसो खिथानाय जायाखै थ' एसे सान्दुङाबो दंबावो नालाय ओमफ्राय आंखौ बोखोना होनोसै आरोना माइखौहाय बिराद गरम लोगोफोर माइ लामगासिनो आं माइ बिरगासिनो दिनै सान्दुं दङ नालाय माइरङाबो जोबथारनोसै सान्दुङाबो दुंना होबाय बेखायनो आङो लामनानैबो लाखाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर माइखौ फोरानदों माने गोसो होनानै बिराद मोजाङै फोरानदों आरोना लोगोफोर आङो माने बिरस्रो होबाय थादों थ' नोंथांमोनजोंसो आं शेयार खालामबाय थायासै मानो होनब्ला सायहा जाबायमोन आरोना सोनाबनिफ्राय सानजाहा बोखोलांनानै आरो आं बिरनानै होफिनबाय बिरनानै लाबोबाय आरोना आङो बिरनानै होगासिनो थाब बिरनानै होदों आरोना आङो थाब राननाय बायदिनो खैथा जाखो दा 1:30 जाबाय एकदम सान्दुं थिखा लामनानै लानाय बस्थासे माइखौ लालायबाय आरोना नै बिमा फिसा जयैनो माने मिलाव रावना होलायबाय आरोना लोगोफोर उफाय गैया नङाबा माखौथो जानो थ' बे हिसाबैनो मिलाव थांगासिनो आरोना लोगोफोर जोङो सान्दुं बन्द'सो माथो बिलाय बे मोनसे दंमोन ना जारलालै नैबेबोमोन ना होलाय बन्द' माइ मिला ओंखाम जाहैदों खोमा मालाय नैबेयाव ना बेयाव खुलामोन आनसियासो दंना गैया थ' ओंखारदो बै सायाव थायो सायाव दाना बोख्लायदो खालिसो रावबो गैया ओमफ्राय लोगोफोर नै मिलावथ' रावबो गैयामोन माने रेस्ट टाइममोन नालाय ओमफ्राय नै दा जोङो रेडि खालामबाय माने जाफंबाय बे फिरफिलि ड्राइभारखौनो माने आङो थिङाव लुहोबाय आरोना लोगोफोर आंहाबो बांद्राय बिदि मावनायनि हेबिटबो गैया माबो गैया थ' बे फंबायखौनो मावनो थिनबाय आरोना बेस्रा खालामनानै होबाय नै माइरङा बोरै गयो लोगोफोर नै बियो गुन्दै ओमफ्राय नैबे माइरं आरोना थ' जोङो सौखांनाय लोगो लोगो माने बेक जाफिनबाय आरोना न'फारसे जोङो थांफिनगासिनो ओमफ्राय फिसालाया बिमानैनावसो थालांखादों नालाय जोङो डाइरेक्ट दा न'आव थांगोन आरोना लोगोफोर थ' नोंथांमोना नायलांबाय था दा जोङो मोनबाय नैबे SBI बेंकमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नै जा BTC गेट मोनथारनोसै लोगोफोर नायदो नै जि मोजां साजायखादों आरोना जोंना BTC गेटआवहाय नायदो नै लोगोफोर थारैनो BTC गेट मोनबाय ओमफ्राय जोंबो थारैनो न'आव सफैबाय फिरफिलिनिफ्राय माइरं गुन्दै बोख्लायबाय थ' फिरफिलियाबो थांबाय आरोना लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो बाय बाय